हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नै जोंहा फुजा हैनो नागिरदों नै गाबोसो बिबैजोंसो दोनहैफिनसै दे होमबा दा दसेनो देखायगोन आं दे फुजा हैग्रोसै थांला बाबा नों थाङा फुजा हैनो नागिरनानै थांला A few moments later. नै लोगोफोरजों फुजा फैबाय एसे जांगाजों मानसि नालाय दाबो हाबनो मोना Years later. नै सफैगौहाय बिमा दुर्गा देबिखौ दिनै दैबायगोन ना लास्टखाय दशमी फुजा ना दिनै ओंखायनो जोंनि न' सेरजों लानानै थांबाय नै बिबार जरासे आरो थाखा जरासे हरबाय आइ बिमा दुर्गा देबिनो आरो आफा गणेशनोबो हरबाय आङो दिनैनि भिडिअ'आ बेखिनिल'मोन लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच प्लिज जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामनानै होदो बाय